33 मुलुगनां आबहावा सान फालिनो लाहार फाहार बिटिसि सरकार हाग्रा बिफाना। बिटिसि सरकार हाग्रा बिफाना चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज सिंनि देवस्रि रायपुराव 53 मुलुगनां आबहावा सान फालिनो साखाफारा। 5 जुन जायखौ मुलुगनां बिफां गायनाय सान हिसाबै फालिनाय जायो। बे मुलुगनां बिफां गायनाय सानाव थामहिनबा 5 खालाराव चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज सिंनि देवस्रि रायपुराव बिटिसि सरकार हाग्रा बिफाना 53 मुलुगनां आबहावा सान फालिनो लाहार फाहार खालामगासिनो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि, माननि आलासि महरै बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्मजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजा आरो हाग्रा बिफाननि मावथिफोराबो बाहागो लागोन। 53 मुलुगनां आबहावा सान फालिनो लाहार फाहार बिटिसि सरकार हाग्रा बिफाना। बिटिसि सरकार हाग्रा बिफाना चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज सिंनि देवस्रि रायपुराव 53 मुलुगनां आबहावा सान फालिनो साखाफारा। 5 जुन जायखौ मुलुगनां बिफां गायनाय सान हिसाबै फालिनाय जायो। बे मुलुगनां बिफां गायनाय सानाव थामहिनबा 5 खालाराव चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज सिंनि देवस्रि रायपुराव बिटिसि सरकार हाग्रा बिफाना 53 मुलुगनां आबहावा सान फालिनो लाहार फाहार खालामगासिनो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि, माननि आलासि महरै बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्मजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजा आरो हाग्रा बिफाननि मावथिफोराबो बाहागो लागोन। 53 मुलुगनां आबहावा सान फालिनो लाहार फाहार बिटिसि सरकार हाग्रा बिफाना। बिटिसि सरकार हाग्रा बिफाना चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज सिंनि देवस्रि रायपुराव 53 मुलुगनां आबहावा सान फालिनो साखाफारा। 5 जुन जायखौ मुलुगनां बिफां गायनाय सान हिसाबै फालिनाय जायो। बे मुलुगनां बिफां गायनाय सानाव थामहिनबा 5 खालाराव चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज सिंनि देवस्रि रायपुराव बिटिसि सरकार हाग्रा बिफाना 53 मुलुगनां आबहावा सान फालिनो लाहार फाहार खालामगासिनो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि, माननि आलासि महरै बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्मजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजा आरो हाग्रा बिफाननि मावथिफोराबो बाहागो लागोन। 53 मुलुगनां आबहावा सान फालिनो लाहार फाहार बिटिसि सरकार हाग्रा बिफाना। बिटिसि सरकार हाग्रा बिफाना चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज सिंनि देवस्रि रायपुराव 53 मुलुगनां आबहावा सान फालिनो साखाफारा। 5 जुन जायखौ मुलुगनां बिफां गायनाय सान हिसाबै फालिनाय जायो। बे मुलुगनां बिफां गायनाय सानाव थामहिनबा 5 खालाराव चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज सिंनि देवस्रि रायपुराव बिटिसि सरकार हाग्रा बिफाना 53 मुलुगनां आबहावा सान फालिनो लाहार फाहार खालामगासिनो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि, माननि आलासि महरै बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्मजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजा आरो हाग्रा बिफाननि मावथिफोराबो बाहागो लागोन।